खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै थांनाय बोहैथि दाननि 19 अक्ट'आव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आन्नाया ब्रह्मआ दोंसे खुगा मेथाइ रिलिज खालामनायखौ लानानै ससियेल मिडियाआव गोबां सावरायलायनाय नुनो मोन्दों। थाफ्रि बना जौ लोंनाय बे मेथाइखौनो मिउजिक भिडिअ बानायनानै रिलिज खालामदोंमोन बिथांजोआ। नाथाय बे दोंसे खुगा मेथाइनि दि बिगोमा दं बेयो सोराङाव फैदों। थाफ्रि बना जौ लोंनाय बे मेथाइखौ कम्प'ज खालामनाय कम्प'जार आरो बे मेथाइखौ आगोलावनो जाय बिथांजोआ रोजाबखादोंमोन बिथांमोना सानैबो ससियेल मिडियाआव फैनानै दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोनानो बिमला बर' आरो धीरेश्वर बर'। बे मेथाइखौ कम्प'ज खालामदोंमोन बिथां धीरेश्वर बर'आ आरो बे खुगा मेथाइखौ 2001 मायथाइयावनो बिमला बर'आ रैसुमै खबाम मुंनि केसेटआव रोजाबदोंमोन। थारैनो बे खुगा मेथाइनि गुबै बिगोमाया गावनि सुजुनाय मेथाइखौ सोरबा सासे रोजाबगिरिया गोदानै रोजाबफिननानै मिउजिक भिडिअ दिहुननायखौ नुनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला आन्नाया ब्रह्मआ बे थाफ्रि बना जौ लोंनाय मेथाइखौ खननायनि सिगां मेथाइनि बिगोमाजों सावरायाखै पारमिशनबो लायाखै आरो मेथाइनि बिगोमायाबो बिथां आन्नाया ब्रह्मखौ सिनाया होनना बुङो। आन्नाया ब्रह्मनि बे मेथाइखौ रोजाबफिननायाव गोबां प्रनाउन्सिएशननि गोरोन्थिफोर जालांदों होननानैबो फोरमायदों मेथाइनि बिगोमा धीरेश्वर बर'आ। उदालगुरि नालापारा जर'वा बस्तिनि 16 बोसोर बैसोनि गबिन्द दासआ गरेश्वराव आलासि जानो थांनानै दैयाव गबना गोमाना दं होनना मोनथिनो मोन्दों। मोनथिनाय बादिब्ला 16 बोसोर बैसोनि गबिन्द दासआ लोगोजों गरेश्वराव आलासिनि नखराव थांदोंमोन। थांनाय 19 अक्ट'खालि बरन'दियाव लोगोफोरजों लोगोसे दुगैनो थांदोंमोन। दुगैबाय थानाय समावनो गबिन्द दासआ दैयाव गबलांदों होनना मोनथिनो मोन्दों। जाथायखौ खौरां मोननायनि उनाव नाग्रिजुलि पुलिसआ जाथाय जानाय थावनियाव थांनानै खौरां लाहैदों। नाथाय गथ'खौ नागिरनाय खामानिखौ हर जानायनि जाउनाव दोनथ'नानै मैया 20 अक्ट'आव पुलिस आरो SDRFनि हानजाया नागिरनानै मोननो हायाखै होनना मोनथिनो मोन्दों। धेमाजि युथ कंग्रेसआ गोख्रोङै प्रटेस्ट खालामदों। थांनाय साननैसो आगोलाव जनायाव युथ कंग्रेसनि गोबां सोद्रोमाफोरखौ BJPनि सोद्रोमाफोरा गाज्रि गाग्लोबनायखौ लानानै मैया धेमाजि युथ कंग्रेसआ गोख्रोङै सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला कंग्रेस दोलोआ जनायाव प्रसाद खालामनो थांदोंमोन। BJPनि सोद्रोमाफोरा सेखा गन लानानै बोराइसा सुबुंफोरनि सायावबो आखाइ दिखांदों आरो गाज्रि गाग्लोबनाय जाथायनि हेंथायै केस होदोंमोनब्लाबो नाथाय दायनिगिरिफोरखौ दान्दिसेनि थाखायल' लाना थांनानै हगार हरफिनदों होनना गोख्रों अजदजों सोमावसारदों युथ कंग्रेसआ। मैया गोबां कंग्रेसनि हानजाया जिल्ला बेंगिरिनिसिम थांनानै प्रटेस्ट खालामनो नाजानायखौ पुलिसनि हानजाया होबथायो जेराव पुलिसजों दान्दिसे दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला पुलिसनि बिबानगिरिया बिथांमोननो खोथा होबाय खम समनि गेजेरावनो दायनिगिरिफोरखौ हमनाय जागोन होनना। BTRआव बर'नि जायगायावनो बर'फोरखौ होखारदों सान्थालि हारिनि सुबुंफोरा। थांनाय बावैसो आगोलाव चिरांनि उदालगुरि हालामाव रायजो जानाय बर'फोरखौ BTR सरकारा चिरांनिनो देवस्रि होननाय जायगायाव बिसोरनि थाखाय हा गैयैफोरनो हाग्रा ओनसोलनिफ्राय लाना फैनानै थानो थाखाय हा थि खालामना होदोंमोन देवस्रियाव। नाथाय देवस्रि हालामाव रायजो जानाय सान्थालि हारिनि सुबुंफोरा बिग्रायखांनायखौ नुनो मोन्दों। जेराव गोलाव गोलाव गन लानानै बर'फोरखौ होस्रांफैनाय नैबे भिडिअखौ ससियेल मिडियाआव गोसारनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बे जाथाया बर' रायजो राजानि गोसोआव गिखांनाय लाबोदों। बर'आ दिनै गावनि हालामावनो गावनि हायावनो गुबुन हारिजों होखारजानाया साननो गोनां मोनसे आयदा जानानै फैदों। थारैनो जि हायाव BTR सरकारा हा गैजायै बर' सुबुंफोरखौ दोननो नाजादों बे जायगायाव बर'फोरनि रायजो जानाया खैफोद गोनां जागोन नामा बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा। बारग' NDBफोरनि NIA केस नांनानै थानाय केसफोरखौ उइथड्र खालामनांगौ होननानै जास्टिस मोननो थाखाय लिरनानै हरगोन होनना माइनट्स दिहुनदोंमोन थांनाय 2003 मायथाइनि 12 जुनाव। नाथाय दिनैसिमबो उइथड्र खालामाखै बुंदों बिक्रम दैमारी। रनजित सिं दाकुआ फिल्माव रायजोफोरजों होसोनानै बुख्रुब जायो। बेबादिनो रनजित साराबो रायजोखौ थगायनायनि थाखाय रायजोफोरजों होसोजागोन। थगायनाय खालामनायनि दंफां दाननायनि आरो जोङै मा होनना बुंगोन हा होनो हायैनि रायजोफोरजों फिल्माव जेरै होसोजादों मोगथाङावनो
रन्जित बसुमतारी सारा गोसो जागोन जे एनआईए केस नांनानै थानाय जेसेबां एक्स एनडिएफफोर दङ बिसोरनि केसखौ उइद्र खालामनाय जागोन लाइजाम हरनाय जागोन आर'जलाइ हरनाय जागोन होनना लिरनायानो दङ माइनट्सआव जोंहा सीएम दङ बिटिसिनि दैदेनगिरिफोर दङ बेखौनो मावफुङाखै बुंनायखौलाय मा फोथायनो ओरैनो एनडिएफबिनि केसफोरखौ उइद्र खालामनो थाखाय थांनाय 2003 नि 12 जुनावनो बिथांमोना मोनसे माइनट्स दिहुनदोंमोन बे माइनट्सखौ नोंथांमोननो होगोन जे गासैबो एनडिएफबिनि एनआईए केस जानानै नांनानै थानाय बेखौ उइद्र खालामनांगौ होननानै एनआईए केससिम जास्टिस मोननो थाखाय लिरनानै हरगोन होननानै बिथांमोना माइनट्स दिहुनदोंमोन बे माइनट्सखौ नोंथांमोननो होगोन खिन्थु दिनैसिमबो केस उइद्र खालामाखै खोथाखौथ' बुंलांनाया गोजाननि खौरां लिरनानै दिहुननाय माइनट्सखौनो दिनै बिथांमोना मावफुङाखै जे एनआईए केस नांनानै थानाय जेसेबां एक्स एनडिएफफोर दङ बिसोरनि केसखौ उइद्र खालामनाय जागोन लाइजाम हरनाय जागोन आर'जलाइ हरनाय जागोन होनना लिरनायानो दङ माइनट्सआव जोंहा सीएम दङ बिटिसिनि दैदेनगिरिफोर दङ बेखौनो मावफुङाखै बुंनायखौलाय मा फोथायनो इएम राकेश ब्रह्म आरो रन्जित बसुमतारिनि सायाव आङो राकेश सार बिथांनि सोमोन्दै बेयाव बुङा आङो बिथांनि समस्थियाव थांनानै बुंहैगोन नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन जोंहा रन्जित इएमनि सायाव बिथांनि सायाव आं बुंगोन नोंथांमोना रन्जित सिं डाकुनि सिनेमाखौ नुबाय दा पुरुना भिडिअ आंखौला मिथिगौ रन्जित सिं डाकु होननाय फिल्म गैयामोनबा रन्जित सिं डाकुआ रायजोफोरजों होसो जायो नङा होमबा फिल्माव रायजोखौ अयनाय खालामनायनि थाखाय रायजोखौ थगायनायनि थाखाय रायजोखौ बुथारनायनि थाखाय फिल्माव रन्जित सिं डाकुआ लास्टाव होसोनानै बुख्रुब जायो बुथार जायो थिग बेबायदिनो रन्जित सार इएम बिथाङाबो टाइटेलावसो बेलेग बिसोर डाकु नालाय रायजोजों होसोजानाय बुग्लिजानाय रायजोखौ थगायनायनि रायजोखौ अयनाय खालामनायनि दंफां दाननायनि आरो जोङै मा होनना बुंगोन हा होनो हायैनि रायजोफोरजों फिल्माव जेरै होसोजादों मोगथाङावनो रन्जित बसुमतारी सारा होसोजागोन फिल्मावसो रन्जित डाकुखौ होसोजादोंमोन ना आंखौ एबा मोगथाङावनो रन्जित सिं डाकुआ जेरै होसोजादों बिदिनो रन्जित बसुमतारी सार बिथाङा होसोजागोन दोनहै जोंनि मानसिया जेबो दा मा सिखालादों सिखालाखौ नाङालै दोनहै